गारि गंनै फैबाय नारनाय नोंसै मानसिया कम्फर्टेबल जायाखै खोनादै नै इयाव होबालाय इयाव रोदा नङालै मानो रोदा नङा इ खायमा माया गोथां-गोथांसो बेखायनोथ' ब्रा नै इयाव गोथां नुदों आङो नै इयाव गुरै ओंखारदों होमबा नै इयावलाय इयाव होनसै होनसेयावनो साबालाय थां हरखाबाय थोर मावदो स' इलायनो जयनो बेखायनोथ' होनदो सादों गुरै मोनबाय दे जाबाय दे खुना बोरो हारसिङैनो जयन जायोना बोरै खुना लोगोफोर नै लोमजालायबाय बेखौ गोदोना सेथ्रानाय सेस खालामगोन आं नोंयाव ओंखामखौनो जाया साला दहाय अबेखि थुनाय बेयावनो सिन गोजा जाजोबदों थुनो हायाखै थुदों माबा आखाइफोरानो थोर मावलाजोबदो ओंखामखौनो जाया समाव बिदिनो रोदा नागिरबाबो मोननो नागिरा आरोना लोगोफोर दा दिनैयो आइखौ मैया थुखाबाय थुनायावबो माने रोदा नागिरनानै मोनाखिसै आगैया खस्थ'जोंबाबो थुथारबाय आरोना ओमफ्राय दिनैबो बेबायदिनो जाफिनबाय गोसोम थानाया आरो बिदिनो बिजि थुनायानो गोसोम जानानै थादों ना मानो इदि थादों मिथियासै आरोना ओमफ्राय दिनै आरोबाव गंसेबाव माने मैया लानानै मोजां मोनदों नालाय दिनै आरोबाव गंसे होबावनोसै ओंखाम जायाना एकदम ओंखाम जायैनि थाखायनो गेस फर्म जानानै फारसेखै लोमजानानै बेबायदि अबस्था जादों आरोना मानसिया ओंखायनो मोजाङै ट्रिटमेन्ट होखाबाय इखौ एबारो नायनोसै माबायदि रिजाल्ट मोनो आरो नोंथांमोना बुंहरदोंना आयुर्वेदिकनि हो लिभारनि हो गेस्ट्रिकनि हो होननानै दिनै होनोसै आरोना लोगोफोर बेफोर गासैखौबो नोंथांमोना जि होनो आंथ' बेखौ लाखानांगोन मानो होनोब्ला नोंथांमोना ओरैनो होनहरा आंखौ अननानैसो होनो नङा होमब्ला एबार उन्दुथोंसै आंबो उन्दुनो थांनोसै आरोना लोगोफोर होमबा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों लोगोफोर नै संबाय मोन्दांथिया ओंखाम ओंख्रै मोनाबिलिनि मानो होनोब्ला मोनाबिलियाव मोनानाय लोगो लोगो थाब सङाबाथाय हर जाबाथाय थांनो गियो मालायनाव उन्दुहैनो गियो ओंखायनो हाबफ्रामबाय लोगोफोर जोंहानि औवाया दा लांदां जाजोब्बाय नै एकदम जेबो गैला माने सब हरजोबनोसै आरोना नैयाव बिराद खोमसिमोन ना दा लांदां खालामजोब्बाय ओमफ्राय नै दा लांनो हरसिगोन औवा माखाखौ आरोना फिल्ड सिस्टेम दानदों এই দাদামোনা ओमफ्राय बहुत खस्थ' পাইছে आरोना দাদাকিটাই এইটো দাদাটো চকুত দুখ পাইছে আৰু এইটো দাদাটো কপালত দুখ পাইছে এনেকা আৰুনা বহুত কষ্ট দি শেষ কৰিছে আৰু ইহঁতে বেচেৰা আমাৰ বুলিয়ে শেষ কৰি দিছে নহ'লেতো নোৱাৰিলে হয় ন নিজৰ কিবা হেৰি কৰি এতিয়া বৰ্তমান কেইটা ফিল্ড পাৰিছে দাদাকিটা তিনি ফিল্ড হৈছে ন তিনি ফিল্ড হৈছে ন এতিয়া তিনি ফিল্ড যাবে আৰু না এই কাৰ্বি দাদামোনা চব মানে হা কালি ইয়াত তিন ফিল্ড আধা হ'ল হ'লে যোৱাটোৰ লগত পাৰিছে নহ'লে বহুত কষ্ট আৰু না কষ্ট নকৰিলেনো ক'ত হ'ব ন बिराद बयबो नायनानै गिनानै थाङोमोन आरोना ओमफ्राय बेसोरा इसोरसो दानबाय बेलेगाथ' रावबो दानासै जोंहानि औवाखौ बर'फोरा रावबो दानासै गिनानैनो आखाइ थिखांनानै थाङो आरोना ओमफ्राय बिदि बिराद गिथावना गयाबो ओमफ्राय आंबो जि बोरैबा मोनो नै শেষ হৈছে শেষ হ'ব आरोना दादा আজি हिटु एकदम बहुत कष्ट पाले आरोना एकदम बारे
नै नुदोंना जि बायदिमोन सब औवा बुरखा आरोनायफोर लोगोफोर इमान खात्रा खात्रा इमान खस्थ' एकदमबारे सिखा थिखा बायलांजोब्बाय आरो बेस्रानो सिखा इजोंसो दाननांबाय आरोना सिखायाबो ओमफ्राय जोंहानियाबो बायबाय उपाय गैया जोंहानिखौबो होदोंमोन बेस्रा बायबाय दा मोन्दांथिया बानायनानै फैनांसिगोन आरो बेफोरखौनो खेबसे खेबसे खबर लाफैयो आङो ओमफ्राय नायो आरोना बारियाव दोनोनिफ्राय एबार सब तामुल गामियार दादा सब तामुल दिदी मारू kita ini asena gila सब माने बारियाव माने सब माबाजोबनोसै गय गायजोबनोसै ओमफ्राय जेराव एसे गोजौयाव गय गायनोसै ओमफ्राय जेराव एसे गाहाय इयाव माइखौनो गायनोसै मानो होनब्ला ओरै साइडनिफ्राय दै बोहैबोयोना इयाव पुरा दै लामा दंजोबो आरो जाना इयाव औवा सिङाव ओमफ्राय इयाव ओंखाम जादोंमोन आरो इसोर ओंखाम संनानै ओरै फैयो दैया ओरै थांनानै ओरै थाङो आरो बुहुद दानबाय बेस्राफोरा बा बुहुद खस्थ'खौनो दानना फोजोबबाय आरोना बेस्रा बुहुद खायलबो जाबाय जोंहानि औवाखौ दाननानै जोबोद दुखु मोनबाय आङो दाननोबो होआखैमोन आरो आं नांला दे नांला माबा मोनसे जासिगोन मानो होनबा मानसिनि जिउआसो देरसिन ओमफ्राय नाथाय इसोरो चेलेन्ज लाबाय दानजोबथारगोन होननानै ओमफ्राय दानबाय ओमफ्राय मानसिफ्रा बर'थ' नङा कार्बिसो आरोना बिसोरो ओमफ्राय जोबोद गोजोननायबो मोन्दों बिसोरनि खस्थ'खौ नुनानै आङो जोबोद गोग्गानायबो मोन्दों आरोना मानो होनबा बयबो फैयो गिनानै थाङो बर' मानसिखौ आङो जेनेबा थाइसे थाइनै रांबो मोन्थों बिदि होननानै जेनेबा इसोरखौ लेंहरो ओमफ्राय इसोरो आरो गिनानैनो नायफैयो औवाखौ ओमफ्राय गिनानै थांफिनो नायफैयो गिनानै थांफिनो ओमफ्राय आदिबासिखौबो लेंहरदोंमोन बिसोरबो गिनानै थाङो गासिबो माने गिनानैल' थाङो लास्टआव इसोरो बेस्रा साब्रैजों चेलेन्ज लाबाय फोजोबथारगोन होननानैहाय ओमफ्राय दिनै दानफुंनानै दिनै कमप्लिट खालामजोब्बायानो आरो फ्राय जाबायानो आरोना ओमफ्राय जुपासे दंमोन इयाव जुपासे दंमोन दा गैला ओमफ्राय दा नै इफोर दंबावो ओइ सानैखौल' एसे दोननोसै आरोना ओमफ्राय बाखिखौ सब हरजोबनोसै सब औवा बुरखा आरोना लोगोफोर इयो मार रोजा रोजा गिलिर गिलिर गारि गंनै गंनै फैबाय